Hey, what's up guys? I'm back with another video. First of all, very good morning for me and maybe for you. So दिनै जों BSS Bodo saito soba program Tamulpuraव जादों बेखौ दिनै लास्ट थामथि सान बेयाव जों थांनो आगान सुरलांदों नोंथांमोनाबो फैदोंबा आरो एबा जायफोर फैयाखै बिसोरनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों आरो नाजागोन आङो साबसिन हामसिन बानायनो थाखाय आरो मेगनजों नायनाय बायदिथ' जायाना जेखियानो जादोला थोलो बिदिब्ला दा जों डिमाकुसियाव मोनफैबाय बे डिमाकुसि टाउन जायगा ओके स' दा जोङो तामुलपुराव थांनो नागिरदों बेखौथ' मिथिखाबाय दा जों दसे इयाव थाथ'नाय जादों बरन'दि होननायाव प्लेसआ बिराद मोजां आरो बोथोरजों लोगोसे एकदम समायसारदों आरो दिनै दिना आंजों लोगोसे सनाय दं मिस्टार ओमफ्राय जों थांगासिनो नायलांबाय थादो भिडिअखौ बरिया आं सिनेमेटिक शट होनो नाजागोन Alright, so जोंनि डेस्टिनेशनसिम आगान सुरफिनबाय बारा गोजान गैला एराउन्ड 30-40 किल'मिटारनि गेजेराव जागोन आई होप भिडिअखौ नायनानै नोंथांमोना इन्जय खालामदों गरम मोनबा जारला जागौमोन Education is the most powerful weapon which you can use to change the world. Jawab Bir. मोनफैबाय जों दा Jolai मा ओंखाम जाग्रा मेन गेटआ बेनो
नै दा जों एगजिबिसनाव हाबबाय बिराद भिरमोन हाबनायखौ देखायनो हायासै ओइ सा नायलांदो बेखौ मा दं बिसोर नायगोन आङो जि मोजां मोजां आखाइजों बानायनाय दां बर'नि सिङाव बारा एसेबां इम्पर्टेन्ट माबा बुस्थुआनो गैया हाब सिखाया साइसथार हयलै नायनायनि नामा गोबावथारलै Soi hajar. Latunai, jangan naik yang. Itu, dadah. 6,000 6,000 खनसे दानिया बायबा खम लस मा खामानियाव फैगोन इयो ओरैनो माने स्टाइलारि दंफांनि रोदा औवा मुराजों बानायनायब्रा औवा माने माबा खालामनाय साइनिं होबाय डेकोर खालामनाय ओइ जोंनि गामियाव सासे भारा थाबैग्रा दं बिनो बिदि खालामो फार्निचार खालामो औवा मुराजों बानायनाय थालिर नै थखनखौबो नामाय थखनबो दं एग्रिकालचारनि हाबगोन हा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव हाबगोन मा थाङा माबा माबि गायनाय मानायसो थागोन बेयाव आर'नाइसो नायदों आङो एसे मोजांखौ मायदि दङ बेसेबांनि दङ गस्ला नङा आर'नाइसो होनदों बेफोरल'सो नामा र' खेवथ'नाङा दे बेफोरनो जेनेबा इदिनो जाजोबगोन नामा होनदां इदिनो जाजोबगोन एखेयानोलै ओइ सनेल ओरै फै रलेक्सनि बेसेबां थाङो मादै इनिया ओमफ्राय नैलाय रलेक्सनिया 450 ने इयो माबानि जाहैबायना इन्दिनि जाहैबायना इन्दिनिया दाम लायो
मा बुस्थु मा बेयो मावना नै गिदिर गिदिर बेयो माबाब्रा नाथुर अमा खोमा खांख्राइबो मोनगोन बर'नि न'आव माबोरै गोदोनि समनिफ्राय एबा बोरैमोन बेखौ देखायनो नाजादों बेयाव गय बागान लामायावनो मोनग्रोयो नैबे जादों अमा गन्द्रा अमायाबो दङ हनै उन्दुनानै जिगाब माइहुं न'मा न' सौरा न' दौरि बोराय बर' न'खराव बाहायग्रा आइजें आइलाफोर दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना मा खालामनांगौ मोजाङै मिथिखायो आं खोन्थानायनि जेबो गोनांथि गैया स' गोजोन्थों I'll catch you later. Bye.